गोजोन फुंबिलि दिनै 14 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। 13 मार्च 2023 अदेबानि मैया जानो गोनां मेट्रिक आनजादनि बिगियान एबा जेनेरेल साइन्स आयदानि आनजादखौ 30 मार्च 2023 आव खुंनाय जासिगोन होननानै बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामनिफ्राय नटिफिकेसन फोसावदों। जायनाखि 13 मार्च 2023 आव जानो गोनां बिगियान आयदानि सोंनाय बिलाइया आनजाद जानायनि सिगांनो फरायसाफोरनि आखाइ नांदोंमोन। बेनिखायनो बिगियान आयदानि आनजाद खुंनायखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। दा फैगौ 30 मार्च फुंनि 9 रिंगायाव फिन आनजादखौ खुंफिननो थाखाय फोसावबाय आरो बे सानखालि आसामाव जेसेबां आनजाद मिरुफोर दं बेयाव गासैबो आनजादा जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो JR हायर सेकेन्डारि स्कुल गोनेरग्राम आनजाद मिरुआव इंराजि आयदानि आनजादा जाफिनगोन। फैगौ 28 मार्च फुंनि 9 रिंगायाव इंराजि आयदानि आनजादा जाफिनगोन, जेराव JR हायर सेकेन्डारि स्कुल गोनेरग्राम बे आनजाद मिरुआव सा 760 फरायसाफोरा आनजादखौ होगोन। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ लिक जानायनि केसआव CIDआ सोंनाय फिननाय लानो थाखाय दासिम 3खौ एरेस्ट खालामबाय। मेट्रिक आनजादा जागायजेननायनिफ्रायनो बेले बेजे जानायखौ लानानै आरो सोंनाय बिलाइ लिक जानायजों लोगोसे आनजाद केन्सेल जानायखौ लानानै डक्टर रनोत्सपेगु आरो सेबानि मासिगिरिखौ बोख्लायनो दाबि खालामनानै दाब दाब जायगायावनो सोमावसारनायजों लोगोसे बिथांमोननि मुसुखाखौबो सावनानै खुद्रिदोंमोन। बेनि उनावनो CIDआ लादों गोख्रों राहा। गिबियाव सोंनाय बिलाइ लिक जानायखौ लानानै CIDआ सेबानि कन्ट्रलार नयन ज्योति शर्मा आरो चिफ कन्ट्रलार जिमली काकति शइकिया बिथांमोननो सामोन हरदोंमोन आरो बिथांमोनहा CIDनि हेडक्वार्टार्सआव नुजाथिफैदोंमोन। बेयावनो बिथांमोनहा फोरमायथिदों दि भावरे देवी सारावगी हाई स्कुलाव मोन 42 सोंनाय बिलाइनि पेकेट हरनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोननि फरायसालिनिफ्राय मोन 46 पेकेटखौल' जमा होफिनदों। बेनिखायनो बे फरायसालिनिफ्रायनो सोंनाय बिलाइ लिक जानायनि सन्देह खालामदों। बेनि उनावनो बे फरायसालिनि सानै फोरोंगिरिजों लोगोसे सासे गारि सालायग्राखौ सोंनाय फिननाय लानो थाखाय CIDआ हमदों। हमजानाय फोरोंगिरिनि मुङा ज्योति रेखा बरग'हाय आरो हिरिम्ब कुमार दास आरो गारि सालायग्रानि मुङा बिन्देश्वर तुमुं। बिसोर साथामनि सायावनो सन्देह दं होननानै फोरमायथिदों, मानोना बे फरायसालियाव मोन 42 सोंनाय बिलाइनि पेकेटखौ हरनाय जादोंमोन, नाथाय जमा होनाय समाव मोन 46 सोंनाय बिलाइनि पेकेटखौल' होदों होननानै फोरमायथिदों। हजाइ जिल्लानि लामदिंआव आइजोफोरनि मोनसे सिखावनि हान्जाखौ हमदों। हजाइ पुलिसआ रायजो राजानि मददजों 13 सिखावनि मोनसे हान्जाखौ हमनो मोन्दों, जेराव 13नि मादाव 12आनो आइजोफोरमोन। लामदिं जुलानपुराव जानाय 62थि फरेस्ट फेस्टिभेलाव सिखावनि हान्जाया सुबुंफोरनि थुबुर जानायखौ खाबु लानानै सोरनिफ्रायबा गोदोनानि माला, सोरनिबा पकेटनिफ्राय आरो बेगनिफ्राय रां खावनाय, मबाइल खावनाय बायदि खामानिखौ मावदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला आइजोफोरनि सिखावनि हान्जाया ओडिशानि, नाथाय आसामाव गोलाव समनिफ्रायनो सिखाव खावनानै रायजो राजाफोरखौ हाराहास्ति खालामदोंमोन। सिखावफोरा दा रायजो राजानि मददजों लामदिं पुलिसआ 13 सिखावनि मोनसे हान्जाखौ हमनो हाबाय आरो बेनि अनगायैबो बिसोरजों आरो लोगोआव दंफाबावो होननानै सिमान लादों सिखावफोरा। गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि सायाव बिथा खालामनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोआ हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बावखुंग्रि ब्लकआव BPF दोलोआ हान्जा सुरनायजों लोगोसे मेलबो खुंदों, जेराव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादों। जायनाखि BTC ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो जौगानाय जाथों होननानै रायजो राजाफ्रा बयबो लुबैदोंमोन, नाथाय बेबायदि नुनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय गुबुन गुबुन दोलोनि रायजो राजाफोरा BPF दोलोखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि मंगलदै एबा उदालगुरि लकसभा बियाब आरो क'क्राझार लकसभा बियाबाव BPF दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै थांखि लाबाय। बे लेखायै ब्लक आरो गामि लेभेलाव BPF दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। जायनाखि BPF दोलोआ बे समाव सोरखाराव गैया, नाथाय हाग्रामा महिलारिनि मेल मिटिंआव गोबां सुबुं थुबुर जानायखौ नुनो मोननाय जायो। बिनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव हाग्रामा महिलारिया फिननाय होदों दि प्रमद बर'आ सासे मिसलिया, बेयो फोरमान जाबाय आरो बे सोरखारनि समाव मा जादों मा जायाखै बेखौ गासैबो बुजिबाय। बेनिखायनो BPF दोलोखौ मदद होनो थाखाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा ओंखारबोदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखाराव सासना मोजां जायाखै बेखौ गावनि खुगाजों बुङा, मानोना गाव बुङाबा बेसेन थानाय नङा, नाथाय बिथांनि सोरखारनि हेंथायै रायजो राजाफोर, मेलेमजिबिफोर आरो नखरनि गाहायफोरानो बुंगासिनो दं होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया।
हाग्रामा महिलारिनि अनगायैबो धनेश्वर गयारि बिथाङाबो बे मेलाव बाहागो लानानै बुंथिदों दि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ हिसाबै बावखुंग्रि ब्लकआव जिंगासिनांगौ गैया। बिपिएफ दोलोआ बे बियाबाव खेबब्रै देरहाबोदों आरो दासिमबो गोख्रों। बेनि अनगायैबो दानि सोरखारनि खामानि थगायनाय आरो हिटलार सासन आरो दानि सोरखारनि समाव मानसि बुथारनायखौ बयबो रायजो राजाफ्रा नुबाय। बेनिखायनो बिपिएफ सोरखार फैफिनगोना रोखा होननानै बुंथियो धनेश्वर गयारि बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बिथांमोनहा खामानिनि फैसाखौ जाया, खेबसेयैनो मनक लाबोसो। माबा जुदि खामानि मावोब्ला 1 लाखनि खामानियाव 90,000 रांखौ जायो आरो 10,000 रांनि खामानिखौ मावो। जुदि चिफ आरो इएमफोरानो 20% जायोबा भिसिडिसिनि मेम्बारफोराबो जाखागोन होननानैबो बुंथियो धनेश्वर गयारिया। फिसाजोखौ नङा बिमाखौसो लानानै खारबाय मइनुद्दिन आलीआ। गिबियाव 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ लानानै खारदोंमोन, नाथाय उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानायलाय उन्दै हिन्जावसाखौ न'आव दोनफैनानै दा उन्दै हिन्जावसानि बिमाखौ लानानै खारबाय मइनुद्दिन आलीआ। बे जाथाया आसामनि गलाघाटआव जादों। गलाघाटनि मइनुद्दिन आलीआ 7 गथ'नि बिमाजों दोनखारदों, जायनि थाखाय 7 गथ'फोरजों लोगोसे आइजोनि फिसाया हालाय हाफाय जानो गोनां जादों आरो बिमाखौ नागिरब्लाबो मोनैलाय गलाघाट पुलिस थानायाव खौरां होफैदों गथ'साफोरनि बिफाया। जाथायनि सायाव सासे फिसाजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा आरो मइनुद्दिन आलीआ सिगांनिफ्रायनो स्रोदै मोजां मोनखुमा लायोमोन, नाथाय मोदोमनाय बिबारखौ रावबो दोनखुमानो हाया। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो थाखाय अदेबानि बिमाखौ नङा फिसाजोजोंसो मोजां मोनज्लायो बेखौ रायजो राजानो दिन्थिनो थाखाय आरो रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनो थाखाय सोलो बाहायनानै 14 बोसोर बैसोनि फिसाजोखौ मइनुद्दिन आलीजों खारहोदोंमोन। नाथाय बे समावनो उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि थाखाय आसाम पुलिसा हमग्लुंनायलाय रायजो राजा आरो नखरनिफोरा मइनुद्दिन आलीखौ नागिरनानै लाबोफिनदोंमोन आरो मइनुद्दिन आलीआबो फैनानै 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ न'आव दोनफैफिनदोंमोन। बेनि उनाव फिन मइनुद्दिन आलीआ लानानै खारफिनदों, नाथाय बे खेबाव फिसाजोखौ नङा बिमाखौसो लानानै खारदों मइनुद्दिन आलीआ, जायनि थाखाय बिथांनि 7 फिसाफोरजों लोगोसे फिसायाबो हालाय हाफाय जानो गोनां जादों। भारतनि थाखाय गोजोनथाव खौरां, भारतनि मोननै सावथुना अस्कार बान्था मोननो हादों। लस एन्जेलिसआव खुंजानाय 95थि एकाडेमि एवार्डआव भारतआ मोननै गेदेर केटेगरियाव अस्कार बान्थाखौ मोननो हादों। बेनि मादाव एस राजामौलीजों दिथा होजानाय RRR सावथुननि नाथु नाथु मेथाइया बान्था मोननो हादों। बेस्ट अरिजिनेल संनि थाखाय नाथु नाथु मेथाइया अस्कार बान्थाखौ मोननो हादों। बेनि थाखाय कम्प'जार केराबानी आरो लिरिसिस्ट चन्द्र बस बिथांमोनहा बान्थाखौ आजावदों। नाथु नाथु मेथाइनि अनगायैबो कार्तिकी गनसेल्भ्सनि दा एलिफेन्ट विस्पारार्स सावथुना बेस्ट डकुमेन्टारि शर्ट साबजेक्ट बान्थाखौ मोननो हादों। भारतनिफ्राय मोननै गेदेर खथायाव बान्था मोननो हानायखौ लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों लोगोसे सावथुन मुलुगनि गोबां फावगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो गोजोननायखौ फोरमायथिदों, लोगोसे गाहाम हामलायनाय जासिहरदों। मख'नो गोनांदि एस राजामौलीजों दिथा होजानाय RRR सावथुना गिबिसिन फिचार फिल्म जानो हाबाय जाय भारतनि थाखाय बेस्ट सं केटेगरियाव अस्कार लाबोनो हादों। बे खौरांनि अनगायैबो मिसेलेय बिथाङाबो अस्कार बान्थाखौ मोननो हानाय गिबिसिन एसियान एक्ट्रेस जानो हाबाय। बिथाङा बेस्ट एक्ट्रेसनि बान्थाखौ मोननो हादों। 95 बोसोरनि उनाव बिथाङानो गिबिसिन एसियान एक्ट्रेस जानो हाबाय जाय अस्कार बान्थाखौ मोननो हादों। एभ्रिथिं एभ्रिवेयर अल एट वान्स बे सावथुननि थाखाय बिथाङा साबसिन फावगिरिनि बान्थाखौ मोननो हादों। मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ लिक जानाय आरो बिगियान आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनायखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायावनो आसुफोरा गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लादों। लोगोसे एबसु आरो बर' थुनलाइ आफादाबो सोमावसारदों। जायनाखि मेट्रिक आनजादा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार आनजाद, बेनिखायनो फ्रि एन्ड फेयार आनजाद खुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि खालामदों। बिथांमोननि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङाबो खुद्रिखांनाय हाबाफारिनि गेजेरजों बुंथिदों दि मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनायनि थाखाय आसामनि लाख लाख फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि नखरनि बिमा आरो बिफाफोरनियाव गोहोम गोग्लैदों आरो आसामनि लाख लाख फरायसाफ्रा आनजाद होनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों, जाय आसामनि सोलोंथाइ बिथिंनि थाखाय मोजां इसारा नङा होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि बिगियान आयदानि सिगांबो आनजादनि जागायजेननायावनो इंराजि आयदानि सोंनाय बिलाइया लिक जादों। बेनिखायनो बेफोरनि आन्दोआव सोर दं बेखौ आसाम सरकारा नोजोर होनो नांगौ, मानोना मेट्रिक आनजादा फरायसाफोरनि थाखाय गोनांथार आनजाद आरो फरायसाफ्रा मोजां थासारियाव आनजाद होनो मोनाब्ला फरायसाफोरनि गोसोआ बायगोन आरो बिसोरनिफ्राय नांगौ बायदि फिथाइ मोननो हानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो
जायनाखि सेबानि मासिगिरिया साख्रिनिफ्राय आजिरा मोनखाबाय नाथाय बिथांखौनो दोनबाय थादों बेनिखायनो बिथांनि जायगायाव गुबुन गोदान आरो मोजां सेबानि मासिगिरिखौ थिसननांगौ होननानै दाबि खालामो मानोना बिथांनि समावनो गोबां बेले-बेजे जाबोदों होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङाबो गावनि खामानिखौ मोजाङै मावनो हायाखैबा बिथांखौबो सोलायनो हायो। बेनिखायनो बिथांनि सायावबो गोख्रों नोजोर होनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायहरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।